दिनै जोङो बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय इसोरनि बाथ्रा सावरायनो आखायाव लादों। बे जाबाय माथाइनि 6 अध्याय 19 पदनिफ्राय 21 पदनि बाथ्रा। बेयाव बेबादि बुंदों जे नोंसोरो संसारनि धोन दौलतफोरखौ दाबुथुम, मानोना बेयाव माराम जायो, गुन सुयो, सिखावफ्राबो खावनानै लाङो। बिनि अनगायै संसारनि धन दौलतखौ बुथुमालासेनो सोरगोनि धोन दौलतखौ बुथुमनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। अनजाग्रा नोंथां, जोङो बे बाथ्राजों गोथौ साननानै नायनो गोनां, बुजिनो गोनां। आरो जोङो माखौ साननानै बे संसाराव थासान्दि जोङो धोन दौलत बाहायनो गोनां जायो। गासैबो सुबुं साफ्रोमबो मिथिगौ। दिनै संसाराव धन दौलत गैयाब्लानो थांनानै थानो हाया। आरो बे धन दौलतआ गैयाब्लानो मानसि हिसाबै गनाय जाया, मानसि बादि सानजाया, गाव गावनि जिउ खांनो थाखाय गोब्राब जायो। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसारनि बाथ्राखौ लानानै संसारनि धन दौलतखौनो दा बुथुम, दा आरजि होननानै बुंदोंब्ला, बियो बे बाथ्राजों जों मानसि जाथिखौ मा बुंनो हास्थायदों? अनजाग्रा नोंथां, जोङो स्टाडि खालामनानै नायनि। जोंनो बे बुहुमाव संसारनि धन दौलतखौ नांगौ। संसारनि धन दौलतफोरजों जों मानसिया थांनानै थायो। नाथाय धन दौलतजों जोङो बाहायजानो नाङा। धन दौलतखौ जों मानसि जाथिया बाहायनो नांगौ। जोंनो जेसे नांगौ धन, बे धनफोरखौ लानानै जोङो साफिसियेन्ट जानो नांगौ। आरो जोङो इसोरखौ हामबाय होनो नांगौ। जोङो बांद्रायखौ लुबैनो नाङा, बांद्रायखौ हास्थायनो नाङा। मानोना बे संसारनि धन दौलतआ जोङो हाजार हाजार crore थाखा खामायब्लाबो, हाजार हाजार crore जोंनाव थाब्लाबो, जोङो लाख crore नांबावगौ होननानै बयबो हास्थायो। थोनाय गैया, हामजानाय गैया। बेनिखायनो आरो बे धोना जोंखौ मोदोमाव थोजासे जाब्लाबो जोंखौ जिउआव गोथै खालामो। मानोना बे धनखौ थारैनो गुनाबो सुयो, सिखावाबो खावनानै लाङो आरो आद्रिबो जायो। नाथाय सोरगोनि धोनखौ जोङो नायनि। जिसुआ जेरैबायदि बुंदों, बेयाव गुनबो सुवा, सिखावबो खावा, आद्रिबो जाया। बेबादिनो सोरगो रायजोआव जोंनो सोरगोनि जि धोन, बे धोना जोंनि थाखाय गोजोननाय, रंजानाय बेयाव दङ। आरो बेयाव बे धोनफोरखौ खावनानै सेनानै लांनो हाया, गुनाबो सुनो हाया। बे जाबाय सोरगो रायजोनि धोन। बेनि ओंथिया जाहैबाय सोरगो रायजोआव मोदोमनि बादि जोंनो जानांगौ, लोंनांगौ, गाननांगौ, समायफब होनांगौनि धन दौलत जोंनो गोनांथि गैया। सोरगो रायजोआव जोंनि मोदोमफोरखौ जों हायाव गालांनानै जोंनि जिउल' थाङो। बे जिउआ ओरैनो समायखानायखा, ओरैनो समायना रमायना इसोरनि जिउजों सुफुंजानाय, हांखो महर बुजानायखाय जोंनो संसारनि बादि धन दौलत नाङा। इसोरनियाव गुबुन मोनसे धोन दङ। बे धोना सेवाबो, जामाबो, खावनानैबो लांनो हाया आरो माब्लाबाबो आद्रि जाया। बे जाबाय सोरगो रायजोनि। बेनि ओंथिया बेनो, जोंहा जानांगौ, लोंनांगौ, गाननांगौ गैया। जिउआव कमप्लिटलि जिउआव बेफोरो जोंहा दंजोबो। सोरगो रायजोआव बेफोरो दङ। जायफ्रा सोरगोआव थांनो मोनगोन, बिथांमोननि थाखाय सोरगोनि धोना बेनो। बेवखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जोङो संसारनिखौल' लुबैनानै संसारनिखौल' नागिरग्रा साफ्रोमबो जोङो गुनजों सुजागोन, सिखावजों खावजागोन, आद्रि खालामजागोन। बियो संसारनि, बियो सोरगोआव लांनो हाया। अनजाग्रा नोंथां, जोङो बे बाथ्राजों बुजिनो हायो, जोङो संसारनि धोनफोरखौ खामायनांगौ, बुथुमनांगौ। बुथुमना मा खामायनाङा बे बाथ्रा नङा। नाथाय जोंनो मोनसे सिमा दङ, मोनसे साफिसियेन्ट गोसोखौ लानानै जे दङ बेनिफ्रायनो जोङो हामलायनो नांगौ। नाथाय बुथुमोल',
नाजायोल' बेबादिया जोंनि थाखाय गुन सुनायफोरबादि आद्रि जालांनायफोरबादिल'। बेनिखायनो अनजाग्रा नोंथां, जोङो बिसेसकरि संसारनि धनखौ नागिरालासे होसोबाय थायालासे जोंनियाव जे दङ बिनिफ्रायनो साफिसियेन्ट जानानै थोनाय गोसोखौ लानानै सोरगोनि धोनखौसो जोङो बुथुमनो नांगौ। जों सोरगोनि धोनखौ बुथुमनो नांगौ। सोरगोआव जोंहा धोन गैयाब्ला जोङो सोरगोआव थाहैनो मोननाय नङा। सोरगोआव जोंनि थाखाय न' गैयाब्ला जोङो सोरगोआव थाहैनो मोननाय नङा। सोरगोनि थाखाय जोङो धोन बुथुमाखैब्ला जोङो सोरगोआव जायगा मोननाय नङा। अनजाग्रा नोंथां, बेनिखायनो दिनैनि बे माथाइनि 6 अध्याय 19निफ्राय 21 पदनि बाथ्राया बे संसारनि धोनखौ खामायब्लाबो संसारनि धोनजों लोगोसे जोङो जिउनिखौ बांसिन नागिरनो नांगौ। जिउनि धोनखौ, सोरगो रायजोनि धोनखौ बुथुमनो नांगौ। अब्लासो जों सोरगो रायजोआव जोङो धोनि जागोन, सोरगोनि धोनि जागोन। सोरगोआव जोंहा न' बां थागोन, रंजानाय थागोन, गोजोननाय थागोन आरो जेब्लायबो जोङो इसोरजों बे गोजोननाय रंजानायखौ मोनगोन। बे धोना इसोरनियाव दङ, सोरगो रायजोआव दङ। अनजाग्रा नोंथां, दिनैनि बे इसोरनि बाथ्राजों जोंखौ बुंदों, नोंथाङा संसारनि धोन सम्पतिजोंल' गोदोनानै दङब्ला, संसारनि धन, संसारनि हाबिलासावल' दङब्ला, नोंथाङा संसारनिखौल' सानालासे इसोरनि सोरगोनि धोनखौ नागिरदो नोंथां। नोंथाङा इसोरनियाव फैदो, सोरगोनि धोनखौ बुथुमदो, जाहाथे संसारखौ जों साफ्रोमबो नागारनांगोन। संसारखौ नागारनायजों लोगोसे सोरगोआव जोङो जेन हाबनो मोनो। बिनि थाखाय जों सोरगोनि धोनखौ बुथुमनो नांगौ। सोरगोनि थाखाय जोङो गाव गावनि धोनखौ थाम थिम खालामनो नांगौ। अनजाग्रा नोंथां, दिनै जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों जे सोरगोनि धोन आरो हानि बुहुमनि धोन बेनि सोमोन्दै जोङो रायलायबाय। नोंथाङा बे प्रग्रामनि गेजेरजों खोनासंनानै माबायदि मोनखो? नोंथाङा मोजां मोनबायब्ला दिनै बे सोरगोनि धोन, संसारनि धोनखौ लानानै नोंथाङा बिजिरदो आरो जोंनि बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो। आरो जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामखौ जुदि नोंथाङा नायनानै खोनासंनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, जाहाथे जोङो नोंथांमोननो बेबायदि मोजां मोजां गस्पेल प्रग्राम नटिफिकेसन नोंथांमोननो होनो हायो। नोंथांमोनजों भिडिअ आपडेट खालामनानै जों नुजाथिनो हायो। अन्नानै नोंथांमोना बे दिनैनि जोंनि जे लेसन, दिनैनि जे बे सोरगोनि धोननि बिसय जेखौ बुंबाय बेखौ नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोना जेब्लायबो इसोरनि धोननि थाखाय, सोरगोनि धोननि थाखाय बुथुमनो नाजादो। आरो बे संसारनिखौल' सानबाय थायालासिनो, संसारनिखौल' नागिरबाय थायालासिनो गोख्रैनो इसोरनि धोनखौ बुथुमनो नाजादो। जोबनायाव जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों जोङो खावलायदों, नोंथांमोना बे प्रग्रामनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो मोनबायगोन, मिथिनो हाबायगोन। अन्नानै जोंनि बे मेसेजखौ खोनासंनायनि थाखाय नोंथांखौ जोबनो गैयै हामबाय होनदों जिसुनि मुङै। गोजोन्थों।